फंबायनो हिनजावफोरनो आर'नाइ गानहोनाय जायासै हिनजावफोरनो आखाइजों आर'नाइ गानहोनाय जायाखै फंबायनो नङालै नोंथां बिथाङा हिनजावफोरजों खाथियाव थायोबा इलार्जि जाखायो बिथाङा हिनजावफोरनि खाथियाव थायोबा इलार्जि जाखायो बे समाव जोङो दिनैनि बे स्टेजखौ बिथांनि आखायाव हगारना होनाय जासिगोन रायजोफोर बे समाव जोङो दिनैनि बे स्टेजखौ बिथांनि आखायाव हगारना होनाय रायजोफोर जों बयबो रंजाखानानै बिथांजों দাদা এইটো বেশিবার ভাল না বেলেগ আছে আর ভালটো এইটো ঠিক ধন্যবাদ আনন্দ সম্মান Hello. Best travel eco itu adjust kori pele dia. Lagau ho. Dan ini be ek number full magau finane ang berat goजोननाय मोनदों. Angto bara mansia size gaya. Thewbaबो आङो program committee खौ हामबाय होनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जे असाइस बे मानसिखौबो लेंहरबाय बैसाबो जाया नङा जाबाय किसमिस जानायखायसो एसे गोरलै नुयो आरोखि ओमफ्राय माने जेनेबा बैसोखौ जाजानो गियोबा बेदर नाखौ नागारनांगौ फिथाइ सामथाइखौल' जाबाय थानांगौ आरोखि ओमफ्राय जुदि नाखौ जाथारनो गोसो जायोबा नाखौ जाजायो आरोखि You can have fish, no problem. Oh, आङो मैया दाखालि बिसिबां मानसि नुबोदोंमोन लोगो मोनबोदोंमोन बेजों खोथा गैया आं ख्रर दिनै नुदों मानसिफोरखौ बेनो जथेस्थ' औ गोजोननायखौ नै बिनानाव गोजोननायखौ रावबो होनो हाया साइन्टिस्टआ गारि बानायदों ठीक আছে साइन्टिस्टआ अखाफोराव थांदों ठीक আছে साइन्टिस्टआ बिल्डिं माबा माबि मोजां माबा आर्किटेक्टफोरा माबा माबि इन्जिनियारफोरा माबा माबि खालामदों ठीक আছে फैसाखौ 100 निफ्राय 200 300 1000 2000 खालामदों ठीक আছে बुलेट ट्रेन खालामदों माबा माबि खालामदों नाथाय नाथाय नोंनो गोजोननायखौ बानायनो हायाखै साइन्टिस्टआ गासैखौबो खालामजोब्बाय नाथाय नोंनो आंनो गोजोन होनो हाया थारमाने गोजोननाया अबंलावरिनिफ्रायसो फैयो जाय अबंलावरिनि इसोरनि भगबाननि खोथाखौ मानियो बेनावसो गोजोननाया थायो The peace is within you. Nobody can give it to you. Yes, you are right. Yes, you are right. नंगौ नाङा नंगौ बेनो आरोखि आंनि खावलायनाय नों थैब्ला जुदि आं थैयो नों थैयो नोंनि स्कर्पिय'आ नोंजों थांफाया नों जुदि हाबा जानाय नोंनि हिन्जावा नोंखौ गोथै हाखराव बे सावनायाव स्कर्पिय'खौ लांफायो नामा लांफायो नों जुदि थैयो नोंनि हिन्जावा नोंनि स्कर्पिय' गारिखौ
गोथै हाखराव फहरफाया सावहरफाया ना रेकर्ड दं रेकर्ड दं हिनजावा स्करपिय'खौ सावहरफानाय बेसो ओंखायनो र'लै ब्रादार एथ' गरम नङा भलिउम देव थारमाने नों थैब्लानो जोब्बाय नोंनि असि हिनजावाबो नोंनि फैसाखौ नोंनो हरफाया ना हरफायो जुदि हरफायो असे हिनजावा थैनायाव गावनि फिसायनो आं दानो थैनोसै अरसाद लाबोदो लोंनोसां दालिया गाज्रि मोननो नाङा आंनि खावलायनाया माखौ होनदों नों जुदि थैयोना नोंजों जेबो बुस्थु थांफाया मोनसे बुस्थु थांफागोन 100 थाखानि सि गुफुराल' नोंजों थांफागोन बेखौबो नों हारसिङै जोमनानै थांनो हाया नोंनि हिनजाव नोंनि फिसाय नोंनि जाथि बंश बिमा बिफायासो फिनहरगोन होमब्ला जों माखौ लानानै एथ' दुगा दुगि खोथाया बेसे Why you are boasting yourself in this world? Nama? Nunggu. Aku mana? Hombla, jadi neng thैब्ला जेबो थांफायाबा नों माखौ लानानै दुगि जादों दुगा जादों बा देरगादों मानो गोरोबनो हाया मानो अनलायनो हाया मानो बिहाव बिखुनजों नांलाय खमलाय बिहामजो बिखुनजों नांलाय खमलाय माबा माबि आरोखि नङा थैबानो जोब्बायब्ला ओमफ्राय नोंसोर बुरिया जाहैबाय सिख्लाफ्रा बुरिबालाय मा थाबावनो गैला बियो ओंखायनो आं खावलायदों आंखौ लेंहरनाय लेंहरै मोजां मोननाय मोनै आंहा बेजों जेबो खोथा गैया नाथाय जों अनलायनांगौ रंजानांगौ न'खराव सान्थि थानांगौ आंना बेसो ओमफ्राय आंखौ सोरबा गाज्रि मोनो जेबो नङा बिसोरनि गाज्रि मोननायजोंनो आं सानसे 5 क्र'रनि गारियाव बेरायगोन बेबो गारिल' नङा गोलाव सिलाय बडिगार्ड गोनांजोंसो गान खननोसै नङाबा दा बारा जागोन बुंनायफ्रा जेनेबा बिहामजोआ बिखुनजोखौ गाज्रि मोनदों नो प्रब्लेम गामिनि मानसि सोरबा गाज्रि मोनदों नो प्रब्लेम गावनि मावनायाव गोसो हो फरायनायाव गोसो हो बिनानावमोन नोंनि बयफ्रेन्डआ पारमानेन्ट नङा जै नोंनि महरा गाज्रि जाबाय नोंखौ गारबाय नंगौ नामा जै सासे सिख्लानि महरा गाज्रि जाबाय बेखौ सैमा दादु गोनाङाबो नायला ना बारा जादों बुंनाया जायाखैबा दादा आपनि बर' बुजिथाय जुदि एজন ছোৱালীৰ ফেচটো বেয়া হৈ যায় এটা কুত্তা যে দাদু থাকে না দাদু স্কিন ডিজিজ থাকে তেও মানে দেখিবলৈ নিবিচাৰে হয় না নহয় তেনে হলে কোনটো লৈ গলে কি হৈছে 11টা जाबाय आं गान खननोसै आरो सेंग्राफोर रावखौबो हिनजावफोरखौ दा फोथाय हिनजावफोरा खारो हाबा जानायफ्राबो खारो गोसोनायाबो खारो ओंखायनो थाखा खामाय गारि बाय न' मोजांल' थिगै थागोन जाय हौवानि फालेङा 50,000नि खमाव मोजां नङा उन्दुग्राया बिसनाया बिनि हिनजावासो खारोलै दिनै खोन्थाबाय आं सोरनिबा जुदि हिनजावा खारदोंबा सानदो बिनि उन्दुग्रा बिसनाया मोजां नङा
माने 600 थाखानि गाम्बारि बाख्ला गाम्बारिनिसो सोरबा मास्टारनि हिनजाव खारनाय खोनादों सोरबा प्रफेसर 1 लाख 1.5 लाख बेथन जाग्रानि हिनजाव खारनाय खोनादों सोरबा एमएलए नि हिनजाव खारनाय खोनादों दा बेनो खोथाया आंना बारा जानो नागिरो बुंब्ला नोंसोर सानब्ला आइहो ओंखायनो थाखा खामाय बिसनाखौ मोजां खालाम न'फ्रा मोजां खालाम गारिबाय हिनजाव खारजानांगौनि खोथा गैयालै हेलौ आं खननोसै दा लेट जागोन Oi, masa brother itu kurang nongaro जों रंजानांगौ अरायसम जोंनि मोदोम देहाया अरायसम बे दुनियाव थाबाय थानाय नङा जोङो मानसिसो जिब जुनार नङा पशु नङा जिब जुनारासो रंजानो हाया मोसानो हाया जों रंजानोबो हायो अमनोबो हायो हेफाजाब होनोबो हायो जिब जुनारफ्रा बायसान्सआवसो हायो जुदि नों मासे मोसौखौ बुङो ओइ मोसौ नों मिनिस्लु इसे मोसासाय मिनिस्लुस्लाय मिनि होनब्ला मा होनगोन मोसौआ अम्ब बिदिसो होना आरो मैसोनाथ' आलदाबाव अयसो होनबावो मिनिनो हाया रंजानो हाया नाथाय इसोरा जोंखौ ओरैबायदि सोरजिदों नों गोसो जानायखौ साननायखौ नों मावजोबनो हायो आंखौ गाय साननो हागौ जाम्बा साइसखाय मना लाबोनायखाय आङो बैसागुआव खामफ्लायाव जिरायो मनाखौ लायो सोर गाज्रि मोनो मोजां मोनो बेजों खोथा गैया जुदि बिसोरनि गाज्रि मोननायजों मोजां मोननायजों आङो माहाजोनखौनो जाजाखायाबा आं माथोबाव ना मा होनो सोरनिबा गाज्रि मोननायाव आं फैसाखौनो मोनाबा माला नङा नानि सोरबा आंखौ बखियो आं फैसा मोनगोन नामा आंखौ बखिबा दा नोंसोर बखि हरगोन जेनेबा आं फैसा मोनगोन नामा नोंसोर रागा जोंबा आं फैसा मोनगोन होमबा मा खेल लाबाय थानो बेखौलाय जिनिसा बिदिसो नोंनि लामा नों थां नोंनि जायगायाव बिसिनायाव नों सहैगोन दामदोलै बानायसो जाबाय दा बारा जागोन बिमाला आंना डिपार्टमेन्टआ मोननै आं खोन्थानोसै दिनै डिपार्टमेन्टआ मोननै आं गानल' खोना मानसिया एक्टिंबो खालामो माने कमेडियावबो एसे दं नालाय आंखौ कमेडिखौ मोजां मोननानै सोरबा सासे फैनो हागौ नालाय बुंनांगोन ओइ माथो जाम्बासो होननानै थांफिनब्ला डिपार्टमेन्ट मोननैखौबो मावनानै थांनांगौ नोंहाना गाबोननिफ्राय ओंखामा सेस आंहा बेखौ बुजिना ला आरोखि जेनेबा नोंसोर गानल'नि दिनै फैदों नालाय गानखौ मोजां मामा गुबुन साननानैबो फैनो हागौ ना ओइ सनालिखौ दामदो दे